खहा खालामगोन नामा? जेबो खहा खालामनो हाया। मानो होननानै बुङोब्ला इउपिपिएलआ जोंनि इउपिपिएलनि कर्मिफ्रा गुबुन दोलोआव थांनायखौ जों माब्लाबाबो गिनांगौ गैया। खारन दिनै इउपिपिएलआ सरकार सालायदों, जोङो स्टेटआवबो एलायन्स, जों एनडिए हिसाबै दङ, सेन्ट्रेल स्टेट आरो बिटिसि। बेखायनो जोङो जेबो जिंगा सिनांगौ जेबो साननांगौ जोंहा गैया। सानफ्रोमबो जोंनि दोलोआव जइन जागासिनो दङ, जोंनि दोलोआव जइन जानाय हिसाबै जोंहा जेबो साननांगौ गैया। बेखायनो जों जेबो गियाखै। बड'लेण्ड सरकारा दायो 2 बोसोर एसे बारबाय, जोंहा डिसेम्बराव 3 बोसोर आबुं जागोन। दा बे 3 बोसोर जानायनि सिगांनो जोङो रायजोनि थाखाय जेसेबांखिनि खामानि मावबाय बेखौ जोङो मोनफ्रोमबो भिसिडिसिआव थांनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानो फोरमायहैनाय बे मोनसे मेल। बेखायनो बेखौ जोङो माइ गभर्नमेन्ट माइ भिसिडिसि एबा आंनि सोरखार आंनि भिसिडिसि, आंनि भिसिडिसिआव सरकारनि मा आसनिखौ मोनखो आरो माखौ जोङो प्लानिं लादों बेफोरखौनो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों सावरायनाय जादों। आरो दिनै जोङो गोजोनदों 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव गासै मोन 14टा भिसिडिसि दङ। मोन 14टा भिसिडिसिआवबो जोंहा बे हाबाफारिया सानसेयावनो जादों आरो गासैबो भिसिडिसिआव जोंहा जयनिं जादों। जोंनि इउपिपिएलनि इउपिपिएल दोलोखौ आरो प्रमद बर'नि दैदेननाय जि माखासे निति आरो आदर्श बेखौ मोजां मोननानै गाहायै बिपिएफ दोलो आरो कंग्रेस दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव जइन जाफैदों। नैबे सुक्लाय प्राइमारियावबो सुक्लाय प्राइमारि बिपिएफनि लेङाइ आफादगिरि बिथांखौ लाफानानै आगोलनि भिसिडिसिनि मेम्बारफोर आरो माखासे गोख्रों मावथि बिपिएफनि बिथांमोना दिनै जोंदों 40निबो बारा बिथांमोना जोंनियाव जइन जाफैबाय आरो बिथांमोनखौ जोङो बरायनानै लादों। आरो रायजो राजाखौ नुनो मोन्दों गासिबो भिसिडिसिआव बा प्राइमारियाव रायजो राजानि नुजाथिनाया खोब मोजां। सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजो बिथांमोना फैदों। बिथांमोना जिहेथु जोङो 75,000 रां होनायनि खोथा होदोंमोन, गिबि 25,000खौ होग्रोबाय आरो बिनि उनाव 50,000खौबो जोङो पर्यायक्रमे जों बिथांमोननो होलांगोन। बिनि बादैबो माखासे आसनिफोरखौ माखासे मिशनफोरखौ जोङो रायजोनो लाहोनाय जादों आरो बेखौनो जोङो दिनै गावबागाव भिसिडिसिआव थांनानै जोंनि दोलोनि दैदेनगिरि टिएलसिसिनि मेम्बार सोद्रोमा बिथांमोना रायजोनो फोरमायहैदों। दा बेयो मोनसे जोबोद मोजां हाबाफारि जादों होननानै आं सानो। बे सांग्रांथि आफादनि गेजेरजों माखासे मैदेर आरो मानसिनि जे गाग्लोबलायनाय बेखौ होबथानो बेखौ डिउटि होनो थाखाय मोनसे मोजां पदक्षेप लादों टर्च होननानै जोंनि बे भेरगाव समस्तियाव मैदेरनि आरो मानसिनि जि गेजेराव नांज्लायनाय होनना बुंदों, जायखौ मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट होननानै बुंदों, बाहाय मैदेराबो थैयो मानसिबो थैयो। दा बेयो जोंनि गोजाम मोनसे समस्या। बे समस्यानिफ्राय माखासे राहा दङ बारग'नायनि। बे राहाफोरनि भितराव मैदेर फैयोब्ला जाहाथे जोङो ज' जानानै होनो हायो बा सांग्रांथि खालामनो हायो रायजोफोरखौ। बिनि थाखाय आङो नैबे सुक्लाय प्राइमारिनि सिङाव गोग्लैनाय दाफ्रोमबो गामियाव चार्जिं टर्च लाइट आंनिफ्रायनो आङो बिथांमोननो होनाय जादों। दा बिथांमोना बे टर्चजों एसेब्लाबो सहजुग जागोन। आरो बावैसो सान सिगां माखासे न'खौ मैदेरा सिफायनानै गालांबाय आरो गोबां गोरिब गुन्द्रा न'खर दङ जायफोरा आइडि नम्बर गैया, नाथाय बिथांमोना न' मोनाखै। आइडि नम्बर गैयाबाथ' न' मोना, सरकारनि मोनसे निति दङ, बे नियम दङ। दा बेखायनो आइडि नम्बर गैयिनि न'आ फैथ'वा, उनाव फैगोन। दा बेखायनो आइडि नम्बर गैया होनना बिथांमोना न' मोनाखैसै। दा बेखायनो जाहाथे न' बनाय मोनसान्दि बिथांमोननि समस्याया जाहाथे समाधान जायो, बिनि थाखाय आङो न'खरफ्रोमनोबो थिं बानफा नैबे मेलनि गेजेरजों होनाय जादों बा नैबे हाबाफारिनि गेजेरजों होनाय जादों, जाहाथे एसेबाबो सहाय आरो सहजुग जायो। जों खोनादों बिपिएफनि मोनसे महाजयनिं दङ होननानै, नाथाय मैदेर थाबायलाङोब्ला सैमा सोंख्रावब्लाबो मैदेरा जिहेथु खेराया, जों बेबायदिनो खामानि मावगासिनो दङ। जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव बिपिएफनि दोलोनि खावसे मानसियानो जोंजों फैजोब्बाय, जोंजों जइन जाबाय। दिनैबो नै सुक्लाय प्राइमारियाव जइन जादों। गुबुन प्राइमारियावबो बिदिनो 14टा प्राइमारियाव जइन जागोन। नाथाय बिथांमोना जायफोरखौ जइन देखायनो नागिरदों गावसोरनि कर्मिखा, बिपिएफनिनो कर्मिखा, बिथांमोना जइनिं नङा, आसलते गावसोरनि कर्मिखौ होबथानो थाखाय, गावसोरनि कर्मिखौ गावसोरनि दोलोआव होबथाफिननो थाखाय, लाखिफिननो थाखायसो बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना थांनाय 2-3 बोसोराव बिपिएफनि कर्मिफोरखौ मोननैसो खोथा बुंनानै लाखिगासिनो दंमोन। खोथाया जाबाय मा, 6 मासनि उनाव सरकारा बायसिगोन, 3 दाननि उनाव सरकारा बायसिगोन। बेबायदि होनै बिथांमोना रायजो राजाफोरखौ 2 बोसोरसो लाबबाय। आरो बिटिआर सुक्तिनि माखासे
मिसा बाथ्रा बुंनानै नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ लानो नागिरदोंमोन नाथाय दिनै बिटिआर सुक्तिया मोनसे मोजां सुक्ति बिनि गासैबो दफाफोरा मावफुंजाथावना जाथावो आरो मावफुंजागासिनो दङ बेखौ रायजोफ्राबो नुबाय आरो बेनि थाखाय दिनै बिपिएफ दोलोआव बिपिएफनि कर्मिफ्रानो महभंग जाबाय माने गोसो बायबाय दा बेखायनो दिनै इउपिपिएल दोलोआव बिथांमोननि दोलोफ्रा बा मावथिफ्रा ज' जयनिं जागासिनो दङ आरो बेखौ होबथानो थाखायसो लाखिनो थाखायसो गावनि वार्कार्सफोरखौ लाखिनो थाखायसो बिथांमोना जयनिं हाबाफारिखौ लादों दिनैथ' आङो नुदों भेरगाव समस्तिनि बिपिएफनि कर्मिफोरनि गेजेरावनो नांलाय खमलाय दाखालि बावै खोनादों आङो सोरखौबा हाग्रामा महिलानि एगेन्स्ट बुंनायनि थाखाय एक्सपेलबो खालामबाय नाथाय बिथांमोना बेखौ फोसावाखै नाथाय बिथांमोननि दोलोनि मावथिफ्रानो बे बाथ्राखौ बुंदों आरो दिनै भेरगाव समस्तियाव जिहेतु थांनाय गोलाव सम बिपिएफआ जेबो मावनो हायाखिसै एमसिएलए दङमोन डिपुटि स्पिकार दङमोन बिथांमोनाबो बेवहाय जेबो मावनो हायाखिसै बेखायनो रायजोफ्रा बिथांमोननि खाथियाव फोथायनाय गैला हाग्रामानि सायाव सोरबा फैयोब्लाबो बिपिएफखौ बे समस्तियाव रावबो फोथायला बेखायनो दिनै बिपिएफआ जेसेबांखिनि पलिसि लादोंबाबो जोंनि भेरगाव समस्तियाव बिथांमोननि पलिसि बिथांमोननि माने सोलोआ जेबो खामानियाव फैनाय नङा डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस